हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै मावबादि आरो बीएसएफनि गेजेराव गिख्रंथाव गावलायनाय जाथाय मावबादिखौ गरिला वारआव आखा-फाखा होननानै मिथिजानाय लोगोसे सिगांनि समफोराव भारतनि रैखाथि हानजाफोरखौ सम-समाव गेदेर खहा खालामग्रा मोनसे गिख्रंथाव थिउरिया हानजा होननानै मिथियो आरो खौरां बिजोंफोरावबो नुबोदों। मैया छत्तीसगढ़नि कांकेर जिल्लायाव मावबादि आरो बीएसएफनि गेजेराव गिख्रंथाव गावलायनाय जाथाय जालाङो। बे गावलायनाय जाथायाव गासै सा 29 मावबादि थिउरियाफोरखौ बीएसएफनि हानजाया गावथारनो हायो। बे गावथारजानाय थिउरियाफोरनि गेजेरावनो शंकर राव मुंनि मावबादिनि सासे दैदेनगिरिखौबो गावथारनो हानाय जादों। जाय सुबुङा शंकर राव मुंनि मावबादिखौ बुथारनो हागोन एबा रैखाथि हानजानो दिन्थिनानै होनो हागोन बै सुबुंनो 25 लाख रांनि बान्थाबो फोसावजानाय बै थिउरियाया मैया बीएसएफजों जानाय बै गावलायनायाव जिउ खोमानो गोनां जाबाय। बे जाथायनि उनावनो भारतनि रैखाथि हानजानिफ्राय बेयो जागायनायल'सो जेब्लासिम मावबादिया गावनि हिंसायारि लामाखौ गारा बेफोरबायदि रैखाथि हानजानि दबथायनाय आरो सिग्रोमनाया सोलिबाय थागोन होननानै रोखायै फोरमायथिनानै होदों। थामथि खोलोबाव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव मैया साथाम बिजाथिफोरा गावसोरनि बिजाथिलाइखौ गथायबाय। बिजाथिलाइ गथायनाय बिजाथिफोरा जाबाय फारियै उदां बिजाथि महरै पृथ्वीराज नारायण देबमेस, पाब्लिक रिलेशन पार्टी थामहिनबा पिआरपिनि बिजाथि रन्जय कुमार ब्रह्म आरो भटार पार्टी इन्टारनेशनेल थामहिनबा भिपिआइनिफ्राय ललित पेगु। बिजाथिलाइ गथायखांनायनि उनाव उदां बिजाथि पृथ्वीराज नारायण देबमेसआ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बुंदों दि बिथाङा बे बिसायख'थियाव देरहानायनि 80 निफ्राय 90 जौखोन्दो चान्स दं। जाखिनि आद्रा थानाय 10 जौखोन्दोनि थाखाय गोब्राबै नाजानांगोन लोगोसे सुबुंफोरनि बोर आरो अननाय नांगोन होननानैबो बुंथियो। लोगोसेयै गुबैयै एनडिएनि बिजाथिजों बादायलायनाया जागोन आरो एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया एबसुनि बेकग्राउन्डनि बिजाथि बेनिखायनो गासैबो हारि माहारिया एबसुनि बेकग्राउन्डनि बिजाथिखौ गनायनाय नङा। इउपिपिएलनि बिजाथिया राजु नार्जारी एबा बेरलाव कारजिसोमोन। जयन्त बसुमतारिया ट्रेक्टरनि सावगारिखौ भारायावसो लादों। आरोबाव बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा गाव लेङाइ मावफुं सोद्रोमा जाना थानायावनो बिटिसिनि इलेक्सनाव साधारन 15,000 भटखौनो मोननो हायाखैमोन गाज्रियै जेननांदोंमोन अब्ला एमपि बिसायख'थियाव बेसेबां मोनगोन रायजो राजाफ्रा मिथिगौ होननानैबो बुंथिबावो उदां बिजाथि पृथ्वीराज नारायण देबमेसआ। 17 एप्रिलनिफ्राय 19 एप्रिलसिम एक्साइज बिफाना ड्राइ डे फोसावदों। रंजालि बैसागु सोलिफुबाय दं। आसामनि खना खनलायाव जेरैथिंबो मोसानाय रंजानाय एबा बैसागु खुंनाय हाबाफारिफोरखौबो नुनो मोनगासिनो दं। नाथाय बे रंजानायनि समावबो फेग्रा मुवा लोंनानै गोबां समाव लामा जाब्रबथाय जानानै गोबाङा गावनि जिउ खोमानो गोनां जादों। गोबाङानो बेंगुराबो जानो गोनांबो जानानै फैदों। बैफोरखौनो नोजोर बोनानै आसामनि एक्साइज डिपार्टमेन्टआ 17 एप्रिलनि बेलासिनि 4 रिंगानिफ्राय 19 एप्रिलनि सानजौफु समसिम कामरुप मेट्र' जिल्लायाव ड्राइ डे महरै फोसावदों। बै फोसावजानाय समाव सरकारनि खान्थि बादियै लोंनाय फानग्रा गासैबो गलाया बन्द थागोन आरो बेनि अनगायै आयेननि बेरेखायै जाय गलादारफोरा फानखोमागोन बैसोरनि सायाव गोख्रोङै एक्सन लानाय जागोन होननानै रोखायै फोरमायथिनानै होदों एक्साइज डिपार्टमेन्टआ। क'क्राझार जिल्लानि ईदगाह मैदानाव बिपिएफ दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेला मैया जानानै थाङो। बे मेलावनो बिपिएफ दोलोनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा बाहागो लानानै रायजोफोरजों बिसायख'थिखौ लानानै गोबां सावरायलायो। मैयानि बे हाबाफारियाव बिथाङा बाहागो लानानै बुङोदि दिनै क'क्राझार जिल्लानि मोनद' जायगायाव बिसायख'थि फोसावदिं मेला जागोन आरो बेबादि मेलफोराव रायजो राजानि बाहागो लानायखौ नायोब्ला बिपिएफ दोलोनि फिथाइया जोबोर मोजां जागोन। बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा 19 एप्रिल खालि बिजाथिलाइखौ गथायगोन आरो बिपिएफ दोलोजों रावबो बादायलायनायाव फैया एबा बेरेखा गैया होननानैबो बुंथिबावो। लोगोसे इउपिपिएल दोलोनि थासारिया जोबोद गाज्रि। लकसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनाय उनावनो बिजेपि आरो इउपिपिएलनि सोमोन्दोआ गाज्रि जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा। फ्रेन्ड्स दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।